साफायनोसै दे माथो रेडि जालायनांगौ बाल फट' साफायनाय आन्थायालाय गायनाय फुनायावलाय साफायबानो जाबाय आरोहाय साबास सिख्लाफोर साबास मानि थाखायसै बेनोब्रा बे दुब्लि बारियाव फैनानै फट' साफायनाय भिडिअ खालामनाय गायनो फुनोथ' रोंखायानोसै बेफोरखौनो खालामाबा माथो उफायबावनोसैलाय सेंग्राफोरखौ जाम्बा खालामाबा ओइ अमाराजा लानजाय गैयै सैमा साला जोंसो नोंसोरखौ जाम्बा खालामदोंना नोंसोर गावसो जाम्बा हो गायनो रोंनाय रोङि सिनायनो रोङिया नोंसोरसो दा नोंसोरसो माइ गायफानाया माबायदि माइ गायथारनाया माबायदि नोंसोरसो गावसोर नायनो रोङा दा मालायखौसो दाय जायो हिनजावफ्राल' दायना दुमफाव नोंथ' बिराद भिडिअ बानायदोंलै माइ गायनायनि हा माथो जाखो भिडिअ बानायनायालाय भिडिअ बानायगोनबो गायगोनबो फुगोनबो खामानिखौलाय बेसेबांथो प्रेसार लानानै मावनो खामानि मावनायजों लोगोसे खामानिखौबो इन्जय खालामफानो रोंनांगौ मिथिबाय बादुला साइज अमा राजा आच्छा बिदिसो होमबा खायसे खायसे सिख्लाफ्रा भिडिअ बानायनोल' फट' लानोल' माइ गायफ्लायोना बेनिखायनो बुंदोंब्रा बेखौ नोंसोर सिनायनांगोन दा भिडिअ लानोल' फट' लानोल' थांफादोंना गायथारनो रोंमारदोंना रोंमाराखै बेखौ नोंसोर नायनानै सिनायगोन दा बुरबक बे सिख्लाफोरनि थाफ्लि समाव बिखा समाव नायग्राफोरालाय मा बाल बुजिनो गायनो रोंनाया माबायदि गायो गायफ्लानाया माबायदि गायो भिडिअ लानोल' फट' साफायनोल' गायफ्लानाया माबायदि गायमारो बेखौ बिसोरलाय मा बुजिनो बिखा समाव थाफ्लि समाव नायग्राफोरालाय लागाव डेन्जार जावबाय माथोलै हांग्रि मोनदिया जोंखौ हा नङाबा माथो नोंसोर गावसोरनो मानसिनि गायनाय फुनायखौ नायनो रोङा रोंनाया मादि रोङिया मादि हो जेसेबांखिनि नों रोङा मानो भिडिअ बानायबाबो नोंखौ सिनायखागोन रोंथारा होननानै हा आरो रोंनायखौ एक सेकेन्डावनो सिनायखायो मिथिबाय एक सेकेन्डनि भिडिअबाबो नोंसोर बायदियासो सिनायनो रोङा दा ओरैनो बखि हरलाबाय थागोन गेसें जादों गुबुं जादों माबायदि हायाव गेसें गायो बेखौ हाखौबो नायनानै सिनायनो रोंनांगोन माबायदि हायाव गुबुं गायनांगौ खोथिया गायबा माबायदि गायो खोथिया गोजौबा माबायदि गायो बिसोरखौ नोंसोर सिनायालासिनो ओरैनो बखि हरलाबायगोन ओरैनो कमेन्ट खालामबाय थागोन लासिं सिंनो फै आंजों बादिनोबा सानसेयाव 250नि बापाव 250नि नामा दुमफाव 1000 चेलेन्जबाबो गायनो रोङा बिसोरो ओरैनो बखिग्राल' हालबो एवफेरा मैबो होफेरा मानसिफ्रा बादुला बादुलि सेन्टाराव थांनानै सिख्लाफोरनि खोथा रायलायग्रा आड्डा मारिग्राफोरसो बिसोरो मासे जावखोब्रा जों सिख्लाफ्रा माइ गायफेरिखायसो बुंदों दा सोर बिमा बिफाया खिन्थानाय नोंलाय सिख्लाफ्रा माइ गाया होननानै मा बुरिफोराल' माइ गायो नामा हा दुब्लियाव ओंखारबासो मिन्थिगौमोन दा नोङो फोथाराव ओंखारबासो ओइ थफ्रां सिख्लाफ्राबो माइ गायो नामाब्रा गायलै गायो जोंहा नाबा आयंनि फिसाजो आमाइनि फिसाजो आदैनि फिसाजो मादैनि फिसाजो आनैनि फिसाजो गासिबो गायजोबथारो माथो साला गायनानै खिन्थाबाबो भिडिअ लानोसो गायदों जायो गायनानै खिन्थायाब्लाबो दाय जायो जेरैबो दायना नोंसोर बायदि हौवाफोरजों गावसोर गायनो रोङा फुनो रोङा दांनो रोङा बिमा बिफानि हटेलाव जायै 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 उदैफोरखौ रोनो रोनो खालामजोबनानै मालायखौसो बिदि बुंहरबाय थागोन ना नोंसोर अमा राजा ओइ नोंसोर लाजिला आरो खोब माखौबा साननैसो बायहेरायाव फरायनो थाहैनायाव मा नायनोमोन दुगा दुगा खिन्थिनाया दा थाङै थुङै गामियावनो फैनानै थाफैफिननांबाय माथो टाउनाव थाहैनाय समाव लेबेलानो मा नायनोमोन गामिनि बारहावाखौनो मोजां मोनि जाबायमोन दालाय माथो गामियावनो फैफिननांबायहाय धत बेफोरखौनो रायखानांगौ जाबाय नामाब्रा बा दाबा गन्थङाव दै हाबलायथारदों माथो अमा राजा नोंनाव जों सिख्लाफोरखौबा बिराद जावनो हायो दाबा गावबा जावजानो लाजिदों उदां उदां लाजियासै गामियाव बायहेरायाव फरायनो थाहैनानै गामियाव बिदि उदां उदां बिमा बिफानि सायाव जाफैफिननो ओइ बांद्राय बुंना नों हाफां खुगा जिब्लां थिखा मावगोनब्रा जों थिखा मावनोनो गोजानाव फरायनो थाहैबाय नोङो खाथि खालानि कलेजाव फरायबाबोथ' थिखा मावनो हागौमोन माथो नोंलाय बाहेरा नलेज लाहैदोंमोनब्रा बाहेरा नलेज नै नोंनि बाहेरा नलेज लाहैनायालाय माथो जायगानि नलेजखौनो मिन्थिया सोर सिख्लाया माइ गायनो रोंथारदों रोंथारा बेखौलाय माथो भिडिअनि गेजेरजों नायनानै बिजिनोबो रोङा नै नोंनि बाहेरा नलेज लाहैनाया आरो मोनसे खोथा जाय सिख्लाफ्रा माइ गायनो रोङा खोथिया फुनो रोङा बिसोर भिडिअनि गेजेरजों खारथिङोसो आरो दोंफा दोंनैल' लासै लासै गायनानै खिन्थियो हाजारखि भिडिअ लाया मानो हाजारखि नों केमेरानि सिगाङाव थाया मानो रोंथारै मानसिया मालाबाबो गायनो रोंनाय बायदि गायनो रोङा मिथिबाय बे बिखा समाव थाफ्लि समाव नायग्राफोरालाय मा बाल बुजिनोसै बुंबाथाय होनगोन जोंफोरबो न'आव गायो होननानै नै खिफि फुद्दा बालावबो गाया बिसोरो जल्दि बेनिफ्राय थाङो थां नङाबा हाब्रुसो दौलाजोबना हरगोन आं हा नोंसोर सावरि गायदोंबालाय लोंहोनोसैब्रा माइब्रानि जौखौ थां मोसौनि हासुदै मोख्रा हासुदैफोरखौ लोङै थां बेयाव जौ गैया जोंनाव बापावै बेरे बिमानि बाहायाव दांना लाफैनाय बायदिसो मोनबायलां मानोथो दांना लाफैनांगौ गायनाय फुनाय समफोरावलाय जों गायदोंबो फुदोंबो भिडिअबो लादों आरोहाय भिडिअखौथ' जों लाबाय थायाखैना दसेल'सो लादों दा गायनायाथ' सानसे गायदों सानसेनि भिडिअखौ लाजोबबासो बुंनांगौमोन नोंसोरो मिथिबाय ओइ थां अमा राजा थुफ्राम थाफ्लि समाव बिखा समाव इन्स्टाग्रामफोराव नायदां थां प्रनिता सरगियारि सनिया कुइनमोनखौ नायदां थां आंलाय बिसोर सानैखौ नायखायो दा सनिया कुइन आरो प्रनिता सरगियारि होनबाथाय थिंगलिक थिं टाक टाक नुहुरलायबाय ओइ थांमारगोन ना नोंसोरो ना बेवहाय आड्डा मारिबाय थागोन बारा माइ गायफै फै
होद गायालै होद गायनो रोङालै आं गायनो रोङा बिनिफ्राय मालायखौ भिडिअ नायनानै बखिगोन आरो गायनाय जायाखै बाल जायाखै होननानै हा गावबागाव गायनो रोङा मालायनि गायनायखौल' बिजिरहरबाय थागोन ओइ सुवादफोर मा दावराव दावसिब्रा आइला सन्थला बोरै जाखोब्रा अबस्थाया नोंनालाय बोरै जानांगौब्रा अबस्थायालाय गायदों फुदों मावदों दांदों जादों लोंदोंब्रा माथो उफायबाव नोंसोरबायदि उदां उदां बेरायनोबो बाइकबो गैजाया स्कुटिबो गैजाया साइकेल बोरायखौ लानानै बेसेबांथो बेरायनोब्रा मा बुङो आगैमोन थां बेयावलाय मा दामालिबावबाय थाखो नोंलाय खोथिया रोगानायालाय दा नङाबा अमा राजाजों भिडिअ बानायनोसो फट' लानोसो मावनो फैदों होनजागोन बिसोर लरग' दिन्दांफोरालाय मा मिथिगौब्रा थानांगौलै बिसोरबायदि मालायखौ बखिग्रा थोद जोंलाय मा लरग' दिन्दां जालाबायखो दालाय नोंसोरलाय लरग' दिन्दां नङा होमबा लरग' थाबाय थागोन जेराव मेरावनो दिन्दां दिसि दिन्दां हैबाय थागोन बेयाव थांलाय बैयाव थांलाय होगाहाय लामाफोरा आयौ बाला बोरै थाखाय लामा गेजेराव सन्थ'लायनो बहाथो थांनो फैदों दासो देलाय माबाहाय बेनि खुगा बैनि खुगा खोनालाबायदों आरोना नोंसोरलायनो माइ गायगासिनो दङ बेनिखायनो सानबाय मा नोंसोरजों माइ गायनायाव आंबो थाफानानै भिडिअ लानो रिल्स लानो होननानै आरो नुबाय अमा राजा थङाला हनै दावसो देलाय मोनबायदियासो भिडिअ लानोल' दुब्लि बारियाव ओंखारबोयो आच्छा माथो जाखो नोंसोरबायदि मानसियाबोथ' जेबोखौनो मावा माथो मालाय फिसाफोरनि प्रफाइल फट'खौ लाब्रिक लाइग्रिक मिम्सफोरा हा ओमफ्राय मिमि शेयार खालामनोल'सो रोंगौ बेनिफ्राय मा बाल रोंगौ जोंथ' एटलिस्ट फोथार बारियाव फैनानै फट' साफायबावदोंसि ओइ खर'आव खरथा गैयै गिहु गैयै दावसो देलाय मुसुगुर फुलायलाय मा जाखोसो होननानै बुंदों नोङो हो नोंसोरबायदि सिख्लाफोरनि थाखायनो जोंफोर मावथि सिख्लाफ्राबो दाय मोनफायो मावाखै जायो बेखायनोसो मावफादों होननानै बुङो नोंसोरबायदि मानसिनि थाखायनो बे जोंनि दाय नङाना भिडिअ नायग्राफोरनिसो दाय दा बिसोरसो सिनायनो रोङा दा गायनो रोंमारदोंना रोंमाराखै भिडिअ लानोल' फट' लानोल' गायफ्लादों ना मादों बिसोर गावसोरसो नायनो रोङा दा गावसोरसो सिनायनो रोङा जोंफोर बादुलि आखुजिफोरनिलाय मा दायसै जोंहालाय सर्ट भिडिअ बानायग्रासो दा मालाया मा होनो होनथों आइ डन्ट केयार नोंहा मा खालामैदों दावसो देलाय बे जोंनि फोथाराव नङा नङाबा दिगदारसो दङ अमा राजामोनाबो थफिरामोनाबो ओंखारलांनांसिगौ आरो नोंसो सानैयाबो जोंबायसो आङो ओइ थौदो अमा राजा लाजि फोनांजाबाय थानो हालालै औलै आच्छा जोंखौ फट' साफायनो होला होमबा होआ थां नङा बुजागोनसो आंजों आयौ बाला बोरै होनखायो औ बाला आं बिदिनो बुङो थां नङा बुजागोन आंजों है थु थांनोसै बबेबा दुब्लि मोजां नायनानै साफाय जाहैनोसै अके नो प्रब्लेम दावसो देलायमोन सिख्ला बायदिनि थाखायनो मावग्राफ्राबो नाम मोनफायोहाय खायसे गायग्राफ्रा मालाय फट'खौ साफाया नालाय बेनिखायनोथ' मिन्थिया आरो सिख्लाफोराबो माइ गायो होननानै मानसिफोरा है ओरैनो बखिनो होननानै बखियोसो रोङिफोरासो फोथाराव ओंखारैफोरासो बांसिन बखियो बे हले खोथाया सैथोलै जाय न'खराव आबाद मावोना आबाद मावबाबो ओंखारै मानसिफोरनि फिसाला फिसाजोफोरासो बांसिन बखियो आं नुबाय बेनिखायनो एक्सपिरियेन्स दंथारो आंहा दे जियानो जादोला खोथिया रोगाखांनानै गारबाफोरखौ एसे गिसि खालामहैनोसै थादो दे आगैमोन बेनाबाथाय खालि लोंनायल' दे फैदो गायफैदो भिडिअफोरखौ दालासै फैदो लानोसो दं आं मालाय मा होनो होनथों दरखार गैया जोंफोरा खस्थ' मावदों जोंफोरा जोंनि खस्थ'खौ शेयार खालामदों बेवहाय मा बाल जादोंसै लागोन आं भिडिअ लोगोफोर दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना जुदि फेसबुक पेजाव नायगासिनो दङ अब्ला फेसबुक पेजखौ लाइक शेयार खालामनानै गालां आरो जुदि इउटुबाव नायगासिनो दङ चेनेलखौ अन्नानै प्लिज नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै गालां बाय लोगोफोर टेक केयार